रायजो राजा नोंथांमोन थांनाय इउपिपिएल सरकारनि दिनाव माने जेसेबां साख्रि होनाय जादोंमोन जेरै फरेस्टार 1 फरेस्ट गार्ड बिटिसि सेक्रेटारियेट आरो थार्ड ग्रेड 4 ग्रेड माने जेसेबां माने साख्रि होनाय जादोंमोन बियो फुल माने ट्रेन्सपेरेन्सि जादोंमोन आरो प्रपार माने प्रसेस आरो फाइनान्सियेल एप्रुभेल गोनां आरो इन्टारभिउ लानानै साख्रिखौ होनाय जादोंमोन रायजो राजामोन। फारसेथिं मेरिट लिस्ट फारसेथिं भेकेन्सि माने हर सान माने खस्थ' खालामनानै बिथांमोना मा खालामदोंमोन एपइन्टमेन्ट लेटार डिस्ट्रिबिउट खालामदोंमोन रायजो राजा नोंथांमोन। थ' इसेबां मोजां ट्रेन्सपेरेन्सियै जुदि साख्रि होसेयावबो दिनै नोंथांमोना खोनानो मोन्दों जोंनि दानि बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानावगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों जेरै ससियेल मिडियानि गेजेरजों प्रेस मिटनि गेजेरजों बिथाङा होगासिनो दं माने इउपिपिएलनि प्रमद बर'खौ मुं सुगासिनो दं माने बे प्रमद बर'नि दिनाव माने जेसेबां साख्रि होदोंमोन माने दरमा गैयै साख्रिसो होदोंमोन होननानै बिथाङा दा माने फुरा मुं सुगासिनो दं फानगासिनो दं आरोना ससियेल मिडियायाव रायजो राजा नोंथांमोन। थ' बेखौ बुंनायनिबो माखासे अबजेक्टिभ्सफोर दङ रायजो राजा नोंथांमोन। मानोना बे समाव जेसेबां मोजां खामानि मावब्लाबो दिनै बिथांमोना माबा नङा माबा मोनसे दिहुननानै दिनै इउपिपिएलखौ मुं सुनायखौ जोङो नुनो मोन्दों रायजो राजा नोंथांमोन। रायजो राजा नोंथांमोन बेराफारसेथिं माने साख्रिया इलेगेल होननानै बुंनानै दिनैसिम माने सासेबो माने जिथुनाखि जाय माने टेट क्वालिफाइ जानाय जाय टिचार्सफोर बिसोरनो दिनैसिमबो माने एपइन्टमेन्टखौ होनो हायाखै रायजो राजा नोंथांमोन। सासेबो मानसिनो माने साख्रिखौ होनो हायाखै रायजो राजा दिनै बिथांमोना बायदि माने हाइकर्टनि केस नांदों माबा माबि केस नांदों माने इउपिपिएलनि दिनाव माने ओरैबायदि केस जानानै दंमोन बेबायदि माखासे बुंनायखौ नोंथांमोनाबो खोनादों ससियेल मिडियायाव माने बेबायदि जानायखायनो दिनै माने नैबे जिथुनाखि एपइन्टमेन्ट डिस्ट्रिबिउसन खालामनाय बियो माने गोबां लेट जादों बेबायदि बिथांमोना बुंगासिनो दं। थ' बे केसा जोबनाय लोगो लोगोनो एपइन्टमेन्टखौ डिस्ट्रिबिउट खालामनाय जागोन होननानै बुंदों। थ' दिनैसिमबो माने साख्रिखौ होनो हायाखै जिथुनाखि बे सोलिबाय थानाय बे सरकार बिटिसि गभर्नमेन्टआ दिनैसिमबो लाइमोनफोरनि जिथुनाखि टेट क्वालिफाइ जायफोर माने टिचार्सफोरनो एलपिनिफ्राय लानानै इउपि ना आपार प्राइमारि माने लवार प्राइमारि दा सासेबो माने फोरोंगिरिनि एपइन्टमेन्ट लेटार होनो हायाखै रायजो राजाफोरमोन। थ' फारसेथिं इलेगेल बुंनायावनो दिनै जोंनि माने लाइमोनफोरा माखासे माने डिप्राइभ जानो गोनां जादों माखासे मोनथाय अधिकार माने सेलारिनिफ्राय बिथांमोना बन्सित जानो गोनां जादों रायजो राजा नोंथांमोन। थ' जोबोद दुखुनांथावना थ' बेबायदि माने जिथुनाखि रायजो राजाफ्रा आसा खालामो बिटिसिनि सिङाव थानाय रायजो राजाफ्रा आसा खालामो जाहाथे नैबे बिटिसि सरकारा जाहाथे फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय जाहाथे बड'लेण्डआ जौगानाय बायदि बिटिआरआ जौगानाय बायदि जाहाथे प्रपार मोजाङै खामानि मावो जौगानायनि खामानि मावो बेखौ हास्थायो। माने बबेबा माने साख्रिया माने इलेगेल माने गुबुन पार्टिखौ मुं सुलायबाय थानाया बेबादि दाय होलायबाय थानाया खोब दुखुनांथावना मोनसे थासारि जादों जोंनि माने बिटिसिआव सोब दुखुनांथावना जाहाथे नैबेफोरबादिया जोंनि गेजेराव जाया बेखौ हास्थायबाय। जै जाथों जै बर' हारिनि।